Hello guys, welcome back to my channel. Now you're watching DB production for Pujora. So if you like to watch my video, keep watching. Hello Tanish. Yang naburiaबो नार्स जादों. Producer जोबोर बेस्थ'मोन बेखायनो रायलायस्लाबनो हायाखिसै. नै फंबायाबो बिराद बेस्थ'. सारजों एसे रायलायनोसै. सारा मा बुङो? आंनाथ' चेनेला दाबो गोदानसो नालाय. So first time सारनिफ्राय एसे मिथिना लानि मा बुङो फिल्मनि सोमोन्दै. फिल्माथ' मोजां जागोन. जितु स्क्रिप्ट आं नायबाय जोबोद मोजां बर' माहारिनि थाखाय गावजों गाव नायनो बालायनाय बुजिलायियाव बेखौ एसे फोरमायनाय जादों आरो बे स्क्रिप्टजों. आंनि रला जाबाय एक्टरनि बिफा. आंनियाथ' बेनो रायजोफोरा मिथिखागौ जोबोद दुखुथिया बयजोंबो नासयजानाय. आंनि मेन हिर'आ जाबाय आंनि फिसाला. बाय. Thank you sir. Ani बे जोलै बिमा आंनि बिब'. आं एक्टरनि बिमा जादों. बे रलावहाय बिमा जानो मोननानै जोबोद मोजां मोनदों आङो. He's one of the best supporting actor, guys. Này, ada ya जोंना. Sini kamera deh. Naik. Shoot laneखौ नायफैदो. Ada belum मोनबाय. Ibu artis. So stay tuned guys. Guys, बयबो कस्टिमाव दं आरोना एकदम गावखौनो कस्टिम गानबाथाय नंगौ बायदि मोनलायखायो आरो ओमफ्राय बिराद फान जायो माने बिराद मोजां आरो फान खालामनो थाखाय बयबो माने हेपि थायो. दा नै दसे उनाव आदाजों दसे इन्ट्रडाक्सन लानि. Ada Rajeshree, superstar. He's one of the oldest film star from the oldest time. So today we met him. Ada ya मा बुंगोन? आंना चेनेल फिसा जाना दाबो 100 साबस्क्राइबार जायाखै. हाखुदाव होफैनाय बायदि आंना मजां खम जाबाय. मा बुंनो हायो आं बे टिभियावहाय सुटिं खालामफैदों आरो दा फंबायनि चेनेला मा चेनेल? DB production for Pujora. DB production. दे बयबो आरो गावजों गाव लाइक साबस्क्राइब खालामलाय. ओमफ्राय आंनिनो माने माबा जागोन बियो. फिल्मखौबो नायनो दाबाव माने नामखौथ' थै होनना बुंदों ना मिथिला फंबाय आरो मोजां मोनो आंखौ फैबाथाय बिराद मोजां मोनो. जेब्लाबो माने फ्रेस अक्सिजेन मोनफैयो आरोखि. जोंथ' टाउनाव थाग्रा मानसिना बाव हाबफैब्लासो थान्दा थान्दा आरामसिन मोनो आरोखि. बिफां लाइफांखौ नायनानै मानसिफोरखौहाय नायनानै मोजां मोनो आरो बेखौनो आरो माथो होननांगौ. Thank you guys to film ko naine dabao. So keep watching and stay tuned for my channel. Bye bye.